हाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय आरो गोजोन मोनाबिलि नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव दानिया नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे क्लिप देखायनो नागिरदों आं बैग्रि जादोंलै खुगायाव बे क्लिपानो जाहैबाय मेट्रिक परिखा हैनाय ओरैनो मानसि लायनो थांदोंमोन आं मेट्रिक परिखा हैनाय जोंहानि आब' फिसाजोबो परिखा हैयोमोन ओमफ्राय बेखौ लायनो थांदोंमोन आरो ओमफ्राय बे समावनो जिरायना थाबाय थानाय समाव क्लिप मोननैसो साफायना लाबोबाय नोंथांमोन देखायनो होननानै नायदो ओरैजाय बे मेट्रिक होनायफोरखौ दोनफैग्रा लांफैग्रा नेनानै दङ बिसोरो नै बासबो दङ ओरै नेगासिनो दं जिरायनानै बाइकआ नोगोद दंलै नै सासे सानै ओंखारहांबाय थांसिगोन फैबाय बैयाव गोलैबायलै सासे दावखोनाया गाहायनिफ्राय जिखुनु जेबो नङा बारा जायाखै नायदो जायला नुदोंलै आंखौ ना नायदो मानसिया जि बुरजा जाबाय ओंखारबोजोब्बाय माने बाहेराव दङ मानसिखा गावबागाव न'आव थांसिगोन दानिया नै नेग्राफोरा नेगासिनो दं जाय थांग्राफोरा थांगासिनो दं